dari official warna नोंथांमोननो दिनै देखायलांगोन BTC सेक्रेटारिनि अफिसनि लांगोनायाव माबायदि कालचार ट्रेडिसन श' खालामदों फै नोंथांमोना नायलांदो एसे जोङो फार्स्टआवनो नुगोन नैबे वालाव जोंहा बेंगलि ट्रेडिसन नुयो आरोना हेल' एभ्रिवान दिनै नोंथांमोननो आङो BTC सेक्रेटारि अफिसखौ खोन्थिगोन आरोना नै आं दायो मेन गेटआव एन्ट्रि जाबाय आरोना मोनानि समाव नै बेबायदि बे भिउआ आरोना बे गेट जाहैबाय लाइट दं माबा जादों नोंथांमोना नायलांबाय थादो आरोना मा होनो जा फट' लागासिनो दं बिथिं आरोना होद सोरबा माथो हरदोलै खिन्थु आं इसोरखौ माथो होआ नै बरियानो आरोना भिउसा नै माने मानसिफोरा पुरा फैदों आरो मोनानि दसे सम बेरायग्लांनो नै BTC सेक्रेटारि अफिसाव फैदों दिनै आरोना नोंथांमोननो देखायलांगासिनो दं आं दायो हेल' एभ्रिवान माब्रै खबरफोरा नै दिनै जों फैलायबाय BTC सेक्रेटारि अफिसाव आरोना नोंथांमोननो दिनै देखायलांगोन BTC सेक्रेटारिनि अफिसनि लांगोनायाव माबायदि कालचार ट्रेडिसन श' खालामदों फै नोंथांमोना नायलांदो एसे जोङो फार्स्टआवनो नुगोन नैबे वालाव जोंहा बेंगलि ट्रेडिसन नुयो आरोना सेकेन्डआव नुगोन जों बुंनाय राभाफोरखौ जों बुंनो हायो जों दिनै एसे सेमखां आरो बर'फोरजों थुंग्रि सिबनाय नेक्स्टआव नुनो मोनगोन जोंहा नेपालि नायलायदो नेपालिया माबायदि मोसादों आरो नेक्स्टआव नुनो मोनगोन जोंहा नै भजपुरिनि आरोना एसेबां माने भजपुरिखौ माबायदि बेयाव देखायदों आरो खर'सायाव खर'गाखौ बयो आरो नेक्स्टआव जोंहा नुनो मोनगोन दायो जोंहा फाइनालि सोरनि जों बर'फोरनि जोंहा बर'फोरा जेब्लाबो अलवेज नैबे BTCआव राजा जानांगोना जानाङा बेखायनो नायदो नै सावगारियानो गैया बर'फोरनि मोसानाय मा जाखो मिथिया बेयावसो खोन्थायोमोन सिनेमा स्क्रिनाव गैला आरोना दिनै खिन्थु बेयाव इन्सट्रुमेन्ट नुनो मोनगोन आं बेयाव इन्सट्रुमेन्टफोरनि नामफोरखौ मोनथिजोबा खिन्थु अनलि मिथियो खाम सिफुं हारम'नियाम ताब्ला माने बैनि बिना आरो बिथिं नुनो मोनगोन राभाफोरनिखौ खोन्थाहरदो अननानै प्लिज मा नाम बुङो आरो नुनो मोनबावगौ नै बेयावबो ताब्लाफोरखौ नै दं आरो नैखौ मा होनोमोन बेखौ ओरैनो बावबाय आं सिफुंबो दं बरिया थेंक इउ नोंथांमोना अननानै आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ अननानै आंनि भिडिअखौ लाइक कमेन्ट एन्ड शेयार साबस्क्राइब खालामदो थेंक्स